रायजोआरि पोषण दान फालिनायजों लोब्बा लाखिना रुपाघाट VCDCआवबो दिनै पोषण दाननि सांग्रांथि हाबाफारि जानानै थाङो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव ICDSनिफ्राय दिनै रुपाघाट VCDCआवबो रायजोआरि पोषण दान फालिनायजों गामियारि सांग्रांथि हाबाफारि जायो VCDCनि नब्लाङाव। हाबाफारिखौ सामलायो पोषण अभियान ब्लक कोअर्डिनेटर राजेन बर' बिथाङा। हाबाफारियाव बाहागो लायो फारियै रुपाघाट VCDCनि मासिगिरि बिनय कुमार दैमारी, लोगो मासिगिरि बिपेन बर', भेरगाव ICDSनि सुपारभाइजार मीना बसुमतारी, पापुरी राभा, लोगोसे अंगनबादि मावथि आरो रायजोफोर लोगोसे आइजोफोरा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों गामियारि खुदियानि बिमानि सायाव गोग्गो देहा लाखिनायाव साखाफारा जानांगौ बिनिनो सांग्रांथि मेल लानाय नुनो मोनो। लोगोसे जानाय आदारनि सायाव सांग्रांथि जाना गोग्गो आदार जानायनि सायाव सुबुरुन होलाङो। भेरगाव पोषण अभियान ब्लक कोअर्डिनेटर राजेन बर' आरो सुपारभाइजार मीना बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिनो फोरमायनाय राव। निउज डेस्क रिपर्ट, निउज 24 बड'लेण्ड। नमस्कार, সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ এইটো 5th ৰাষ্ট্ৰীয় পোষণ দিৱস চলি আছে। তো আমাৰ পোষণ মাহটো আমাৰ 2018 লঞ্চ হৈছিলে ৰাজস্থান ঝুনঝুনু ডিষ্ট্ৰিক্টত 8 মাৰ্চত। তো আমাৰ মেইন উদ্দেশ্য হ'ল আমাৰ ষ্টাণ্টিং যেন শিশুকেইটা আমাৰ চাপৰ হৈ থাকে বা ৱেষ্টিং হয় আমাৰ, আৰু মহিলাসকলৰ ভিতৰত আমি এনিমিয়াত ভোগা আমি মহিলা দেখোঁ। তো সেইবোৰ আমি দূৰ কৰিবৰ কাৰণে আমাৰ পোষণটো লঞ্চ হৈছিলে। তো পোষণ মাহ আমি 1 মাহ পালন কৰোঁ, 1 ছেপ্টেম্বৰৰ পৰা 30 ছেপ্টেম্বৰলৈকে আমাৰ পালন কৰি আছোঁ। ইয়াৰ মাজেদি আমি বিভিন্ন আমাৰ অংগনবাদী চেণ্টাৰ বা VCDC সহায় সহযোগত আমি এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম পাতি আছোঁ। আমাৰ 1 তাৰিখৰ পৰা আমাৰ 10 তাৰিখলৈকে আমাৰ পোষণ পঞ্চায়ত পাতিব লাগে। এই মৰ্মে আমি ভিডিঅ' সহায়ত বা হেল্থ বা শিক্ষাৰ সকলো বিষয় ববীয়াসকল লগ লাগি আমি এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম পাতি আছোঁ। তো নেক্সট আমাৰ ৱিকত আছে আমাৰ পোষণ ভাটিকা, যাৰ জৰিয়তে আমি প্ৰতিটো চেণ্টাৰত বৃক্ষ ৰূপায়ণ কৰিম, মেডিচিন বা খাদ্য বা ফ্ৰুটছৰ আমি প্লান্টেশ্যন কৰিম। এইগিলা আমি কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। ঠিক আছে, निउजलाइटनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय सिगांग्रो। माने जोंनि बिदि पोषण अभियान होननानै बुंदोंखो जोंनिया राजस्थाननि झुनझुन जिल्लायाव जादोंमोन। बेखौ नारी दिबस जे 8 तारिखआव जायो, बिदों खंखथि लाखिनानै नरेन्द्र मदि बिथाङा बेखौ जोंनो लन्च खालामनानै होबाय। थिग बेबायदिनो जों दायो बिथांमोननि बिथोन हिसाबै, सरकारनि बिथोन हिसाबै जों दायो समग्र जोंनि अखमाव आरो जोंनि उदालगुरि जिल्लायाव जों बे पोषणखौ 1 तारिखनिफ्राय जों फालिबाय थादों। आरो बेबायदिनो सिगांग्रोबो जोङो फागलि जिगलि जोङो साइकेल रेलिबो खालामबाय बे पोषण अभियाननि सायावनो। अनेक जोङो बजारे सहरे जोङो प्ले कार्डबो बिलाइबाय। बेखौ जाने जोंनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय, गोग्गो बिमा जानो थाखाय, गोग्गो सासे मोजां देहा जोथोन लाखिनो थाखाय बेसेबांखिनि आसनिखौ जोङो रुपायन खालामनो नाजाबाय थादों आरो बिदिनो जोङो नाजाबाय थागोन। आरो बिदिनो जोंनि गथ' गथायखौ जों दायो बहुत जों गामि ओनसोलनि आइजोफोरखौबो जों दायो बहुत हजागता नुदों। मानो होनबा गथ' गथायखौ बिजि होआलाबानो दोना, जाहोनाय लोंहोनायखौबो बहुत मोजां नुदों। अथ'स' बागान ओनसोलावबो आङो गोलैदों, बागान ओनसोलावबो आङो बेबायदि गथ'फोरखौ जोथोन लानायखौ आं नुनो मोन्दों। आगोलाव माबायदिमोन, दायो माबायदिमोन। जोङो गथ'खौ माने गोरबोआव थानायनिफ्रायनो जिबायदि जों जोथोन लानांगौ बेखौ जोंहा बावगारोमोन। मानो होनबा जोंनि बर' समाजाव बहुत खोमसि फोथायनाय दं। बे फोथायनायफोरखौबो जों होस्रांनो हमदों। मानो होनबा सासे गथ'आ अजन गैयै जानानै रानख्रेबलांनायखौ, जानायनि अभाबाव जानायखौनो बान्दोर फैया नांदों होननानैहा अजा हिरि सुनानै बहुत गथ'आ थैनो हमलांबाय। माने जोनोमनिफ्राय जोंफ्रा गथ'फोरखौ माने बिजि लाबानो जोंहा बे गथ'आ बान्दर फैया होननाय सोदोबा खारगोन। मानो होनबा बान्दर फैया नाङा, माने बिनि जानायनि अभाबाव, बिनि जोथोननि अभाबावसो बे गथ'आ माने मालनारिसआव भुगिनानै दोङो। बेखौ जों मालनारिस होनना बुङो, जोंनि बर'आव खाया नांनाय होनना बुङो। जाहाथे बेफोरो जाया जाथों बिदि दायो बहुत गामिखौनो माहाय मोजां नुदों जोङो। गावगाय थाबायना गिदिंनानै जों रेस्ट लायाजासे बेखौ बे थांनाय 1800निफ्रायनो जोङो बेखौ जोङो माने गावगायखौनो न'खर जाथि खुरमाखौबो जों थांनोनो समबो मोनखाला। बेबायदिनो जों बे खामानिखौनो मावगासिनो दङ। दा बे अभियाननि गेजेरजों बा बे हाबाफारिनि गेजेरजों गोग्लैसोना थानाय जिथु गामिफोर दं, गामिफोरनि गथ'फोर दं, बे गथ'फोरा मोनसे मोजां लामाजों फैनायनि
सिमां जिहेतु नोंथांमोना लादों बे जाफुंगोन ना जाफुंगोन मानो होनबा दासिम जोङो सिगाङाव जि प्रथम ICDS जों जि फेरगावआव जोङो फैबायमोन बेयावहा जिबायदि गामियाव थांदोंमोन गथ'फोरखौ जों बिदि नुनो मोनामोन खिन्थु जोंफोर अंगनबादिनि थ्रुयैदि आरो जोंफोरबो थ्रुयैदि जोंनि आरो NM आरो आसानि थ्रुयैदि जोङो जिखिनि एवार्ड लाबाय थाबाय बिदि जों दायो बहुत मोजां जानायखौ नुनो मोनबाय